Hello guys, welcome back to my channel. दिनै आङो संगोन अमा गोरानजों थास' बिबार, अमा मेजेम होनानै संनानै जानो फैलाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो, आं माबायदि संनानै जायो। नोंथांमोनाबो बिदिनो आंनि बायदि संनानै जादो। एसे आल्ट्रा मडेलनि संनानै जागोन आरोना गाइसमेन। नोंसोर नायलांबाय थादो, एसे आल्ट्रा मडेल। मोनथिया आं नोंखौ मोजां मोनो आं गोनां गैयि मोनथिया। बानलु गोरान होआबाथ' जाखाया, नङा होमबा गाइसमेन? बानलु गोरान होबासो मोदोमफ्रु मोदोम होलायखायो आरो ओंखायनो बानलु गोरानखौ एवहरबाय आङो, सामब्रामबो होबाय, थास' बिबारखौ होसननोसै, बारा नेबाय थाला। नोंखौ मोजां मोनो आं रजे, गोसो होहाबना। संख्रिखौबो एसे सारलाबायनानै होनोसै, एसे मिलौहाब मोनजानायनि। एसेबो सैया माथो, एसेबो गनाया माथो। नै आङो फारसेथिं अमा बेदरखौ एवनानै लानोसै आरो फ्राम फ्राम फ्रामनो। बोरै मोजां मोनो आं। गोनां गैयि मोनथिया। एसे हालदैखौबो गारफबलाबायना होनोसै। सारफबलाबायनानै होबासो एसे गोथाव जायो। हालदैखौबो होनांगौ मोजाङै बुरजा। आरो बिदि नै आं बायदि आथिंजों हास'नांगौ, थास' बिबारखौ गेब्लेहोजोबनांगौ आरो गेब्लेहांबाय नै गाइसमोन, गेब्लेहांबाय नै। नै बिदि नांगौ आरो अमा बेदराबो ग्लब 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 गोदौथारबाय नै, जाबा जाजासिगोन। थोरसि गंसेयावनो सानैबो जागोन अ। जाबाय गाइसमोन, नै थास' बिबारा गेब्लेजोबखाबाय। दानिया मैथाखौ होनोसै आं एसे। मोननै जिउमाजों मोनसे जिउआव गोरोबलांगोन, मोननै जिउमाजों मोनसे जिउआव गोरोबलांगोन। आंनि गोबाय देरायाव आंनि लाथिख' खाफाला। मैथाखौ नै गाइसमोन, आङो बिदि फाजा खाथाजों दानग्लिजोब्बाय, गेब्लेखाजोब्बाय आरोखि माने। दुखुनि अनगा जेबो मोननाय नङानो, दुखुनि अनगा जेबो। बेदरखौ एसे माबा रोसिखौ हायखांनानै हरनोसै आं एसे। बे थावा ओंखारबायना, बेखौ आराम एसे जोंलायनाय होनोसै। मोजां मोनो आं गोनां गैयि मोनथिया, नोंखौ मोजां मोनो आं। आयौ आयौ आयौ, दानो माथो नोगोद गोथाव नुखाबाय जागौनो। दै होबाय आं गाइसमोन, दैखौ एसे होबावनांगोन, एसेल'द्राय जादों, एसे होबावनोसै आङो दैखौनो। जुलि जिउनि नों। एसे सागंबो साफ्रेबावनोसैसोलै, एसे गेब्लेथारथोंसै एसे। जेसेबां गेब्लेयो एसेबांनो मस मस मोनजायो नालाय गाइसमोन, बेखायनो आरो। सिरि सिरि सिरि। दानिया आङो हाथरखौ माबा मा होनो अमा बेदरखौ हरनोसै। हाथरसो होनफ्लांलायलांबाय, हाथर होनो नालाय जोंनिथिं अमा बेदरखौ, माने बेदरखौनो हाथर होनो नालाय, बेखायनो होनफ्लांलायलांबाय आंहासो। अमा बेदरखौ हरबाय आङो नै, जोबोद गोथाव नुखाबाय आरो नोंथांमोनाबोथ' जानो लुबैखासिगोन, ओरैबायदि गोथाव जाखायो। आं आंनि आल्ट्रा मडेल संनाया माने नोंथांमोनाबो आंनि बायदि माने नायनानै संनो हागोन, संनानै जानो हागोन आरोखि। जोबोद गोथाव जाखायो बिदि संबा, माने एखे माने थोरसिखौनो स्लिम सोलाजोबखागोन आरोखि बिदि संबा, ओरैबायदि गोथाव जाखायोना। नै बेबायदि फुटुब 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 जाबाथाय मोनबाय आरो मोनसिगोन। मोनबाय गाइसमोन ओंख्रिया। नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ एसे साबस्क्राइबफोर खालामना होदो आरो मोजां नुवाखैबा नोंथांमोना शेयारफोर खालामना होदो। गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम।